हेलो गाइस वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल साइकं ब्लग तो नोंथांमोन फैलायबाय खावब्ला सिब्लानो दिनै मोनसे गोदान भिडिअ ब्लग लानानै आङो दिनैनिफ्राय सानदों माने नोंथांमोननि सिगाङाव दैलि ब्लग होनो सानदों माने दिनैनिफ्राय दैलि ब्लग बानायसिगोन माने ओमफ्राय आंहा माने मबाइलाथ' थिग नंखाया नालाय होमबाबो मोजांब्लाबो क्लियार नुब्लाबो नुवाब्लाबो दैलि ब्लग होनो नाजासिगोन आङो दायो दङ बिल्डिं सायाव माने जों बिनि जायो आरो ओमफ्राय जों बिनि होनो बिनि बिल्डिं सायाव दं बिनि बिल्डिंनिफ्रायनो आं दिनैनि ब्लगखौ लाबोनाय जाबाय नायलांबाय थाब्लानो जाबाय दिनै माने गाबोन माने बार्थडे दं नै साइड भागिनि बिनिनो एसे पेन्डेल बानायदों पेन्डेल माने बिदिनो सिम्पोल आरो ना आंबो बिदि पेन्डेल बानायलाबायो नालाय एसे सिम्पोल बानायदों नायनो हागोन नै नैबे गाहायावहायनो माने पेन्डेलखौहाय दायो बानायगोन माने ओरैनो तिरपाल मोननैनि आरोना सिम्पोलै गाबोन आरो जोंहा बिश्वकर्मा फुजाबो दा बिल्डिं सायाव दं नायनो हागोन नै बिल्डिंनिफ्राय बेबायदि नुयो नाजाराखौ नैबावहाय माने देवबार बाजार जायो दै मैया माने जाखांबाय बेवहाय देवबार हाथाय जायो प्रत्येक सप्तायावनो नैयावहाय थ' मा देखायलांबाय थानि नोंथांमोननि मदद सापर्टखौ अरायबो मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय बिदिब्ला नायलांबाय थादो मोजां मोनोब्ला दायो आं गाहायाव थांनानै देखायलांबाय थानोसै थ' रिक्सनि जानानै दं नै सिरियाबो माने ओरैजाय माबा दासो बानायगासिनो दं नालाय न'फोरखौ बेनिखायनो माने कमप्लिट जायाखै इनकमप्लिट जानानै दङ ओमफ्राय दायो आङो गाहायावहाय थांनानै मा देखायलांबाय थागोन आरो ना नोंथांमोननो ओमफ्राय नैथिंजायबो रुम बिदिनो खथा रुम बानायना दोनदों गोजौआवबो दायो माने कमप्लिट जायाखै मोनसेबो थ' गाइसमोन सान्दुङा बिराद गोसाथार ओमफ्राय माबोरै मावनो जादों होनब्लाबो उपाय गैया मावनांसिगोन औवा दानहैदोंमोन नै औवाया सफैबाय औवाया एसे थेक जादों ओमफ्राय बिदिनो माने तिरपाल गांनैनिल' सिम्पोल आरोना पेन्डेला ओमफ्राय जोंनाव माने टेन्ट हाउस दंखायो नोंथांमोना हाबाफोर जायोब्ला बिदिनो मिटिं सिटिं जायोब्ला आंखौ कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना पेन्डेलखौ मोनगोन आरो जोंना नैबे बाटासिफोरावहाय जोंना टेन्ट हाउस दंखायो ओमफ्राय जोङो माने हाबा जा बक्स नांगौब्लाबो मोनगोन आरो कन्टेक्ट खालामबानो जाबाय डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होनो हागोन नोंथांमोननो नांगौब्ला दायो पेन्डेलखौ नैबे माने सिम्पोलसो दे तिरपाल मोनैनि जेबो डेकारेसन गैया बेयाव अनलि तिरपालखौल' गोजौआवहाय खोंनानै होनांगौ बिदिब्ला दायो औवाखौ हास'ग्रोना लानोसै हास'नायनि उनाव औवाखौ माने ओरैजाय गोलाव मोनसे खाबावनांगौ दं बेनिफ्राय ओरै लाइन खानांगौ दं आरो ना दायो बानायलांबाय थानि उद जल्दि सान्दुङा गोसाथार बेनिखायनो माने बहा थानो बहा मानो दंफां सायाबो गैया दायो माने बे सिगांनि औवाखौ खाखांखाबाय बेनिफ्राय उननिखौ खाबावनांगौ दं बेनिफ्राय जोङो ओरै गोलाव औवाखौ होब्लानो जाबाय तिरपाल गांनैनिल' नालाय बारा इमान खामानि गैया बेनिफ्राय माने सान्दुङा गोसाथार नालाय दायो सान्दुङा बिराद गोसा नालाय दायो बेनिखायनो माने एकदम खस्थ'थार बे सान्दुंखौ हाथारला आङो सैज' खालामनो आंथ' मिस्ट्रिसो नालाय नोंथांमोन आं माने देखायल'सो होनांगौ आं माने दायो मिस्ट्रिसो जाबाय नालाय आंथ' बिराद गोबाव जाबाय पेन्डेलाव खामानि मावनाया दा माने आङो एसे मिस्ट्रि जादों आरो दिनैना माने सिम्पोलसो नालाय ओमफ्राय दायो माने औवाखौ उनथिंजाय डाउन जागोन दे खागासिनो दं नायनो हागोन नै आरो बास ओइ यार तो किनारो तो बेसी उठी गल बास बान এটা বাঁধে নালাগে আগে কিনারটা বান ওই কিনারটা বান তার পিছনে মাঝেটা বান বাটা এরকম টানলে ওই খুঁটি বাটা টানলে এরকম টানলে না হয়তো তই উহা ফাঁসাক লাগে গাঁঠি মে রশিটা নাই উহা লাম্বা বা যোনটা বান रही जे নাই रे इहा फांसा ये गाठी में खुल ये गाठी में फंसा के एरकम टान के बांध ले सीधा हो जाए खुटी तो नोंथांमोना सान्दुङानो अयथासार गोसा दसेबो गसंनानै थानो हाया अमा बेदर जाग्राना जोंथ' आरो अमा बेदर नङाब्लानो ओंखाम जाया दाउ बेदर नङाब्लानो ओंखाम जाया ना नङाब्लानो ओंखाम जाया ना बेदर नङाब्लानो ओंखाम जाया ना बिनिखायनो माने सान्दुङावहाय ओंखारब्लानो माने ओरैबायदि गोलोमो माने सैज' खालामनो हाया मा जालांखोथाय मोदोम आरो देरनाय सायाव देरगासिनो दङ बिदि एक्सारसाइस प्रेक्टिस बिदि जेबो गैयाना गोलोमदैया माने गगारनो मोना हाबनानैल' थायो सोबाय थानाय जायो लोंनाय जायो जानाय जायो ना बेदरल' अमा बेदर दङ नै अमा बेदरखौ आं बिहरदों दे अमा बेदरखौ आं जानो लुगैनानै माने आं बिदि ना माबा माबिखौ बारा गोथाव मोनजाया अमा बेदरखौसो बिराद गोथाव मोनजायो गाहरि मांस আমার ফেভারিট হয় গাহরি মেন হয় আমি
उन्दैनिफ्रायनो अमा बेदर जानानै देरबोनाय बेनिखायनो अमा बेदरखौ बिराद मोजां मोनो थ' गाइसबो सोर सोर अमा बेदरखौ जानो मोजां मोनो कमेन्ट खालामहर कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरबानो जाबाय दायो नैबे नाखौ संग्रोगोन बे नाखौ संखांनायनि उनावहाय नैबे अमा बेदरखौ संसै आरो ओमफ्राय दायो इथिंजाय संगासिनो दं नानि बिदै आलुजों नानि बिदै ओमफ्राय नाखौ बेयाव होसनगोन नामाथाय दा संग्रायासो मिथिसिगौ जोंहा बिनिया संगासिनो दङ गाबोन माने बिनिनि फिसाजोनि बार्थडे दं आनिसानि गाबोन आरो जोंहा बिश्वकर्मा फुजाबो गाबोन मंगलबारबो बिराद मोजां सान गाबोन बार्थडे दं दायो मा सङो बिथाङा संबाय थासिगोन ओमफ्राय आङो सानदों दिनैनिफ्राय माने दैलि ब्लग होनो दैलि भिडिअ होलांबाय थानोसै आङो दिनैनिफ्राय नोंथांमोना मोजां मोनोबा नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनगोन होननानै आसा खालामो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साफाख्राब आंखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय बिदिनो आङो जिमान हायो नोंथांमोननि सिगाङाव ब्लग भिडिअ दैलि लाबोनो नाजालांबाय थागोन बिदिब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय कारि मोनबाय बे ओंख्रिनि नामा जाहैबाय फिस कारि दायो अमा बेदरखौ संसै जोंना नै बिनिया संगोन दायो अमा बेदरखौ আমার বিনি বনাবো এতিয়া গাহৰি মাংস খাই খুব ভাল লাগে আমার বিনি গৰম হলেও খাম না গাহৰি বনাবো এতিয়া কেৰাহীত তেল ঢালিলে দায়ে থাওখौ होबाय नै जोंना गथ'फोर गेलेग्रा किड्स हम माने गथ'फोरनि न' बेवहाय सिङाव हाबनानै नै डाइनिं दंलायबावोसो ओमफ्राय नै जिरायग्रा सियार दङ किड्स माने खुमा सनानिसा खुमा बिथोराव खुमा जोंना नैबेनिनो आनिसानिनो बार्थडे गाबोन এনেকা खुमा এনেका বহিব লাগে ন কি খাই ইয়াত ভাত তই খাই नैबे याव गाखोनानै जुज्रुग्रा ओमफ्राय सिङावहाय अमा बेदर संगासिनो दं र' एसे देखायबावनि आं बेदरखौहाय अमा बेदर गाहरि मांख'थ' कर गाहरि मांख'थ' হয় আছে हाफ फ्राय दायो हाफ फ्राय जागासिनो जोंना नैबे बिनिया गुमिया संगासिनो बिनि टमाटर काट टमाटर দিব बेयाव माने दा बिलाथिबो होगोननो बुस्थुआ माने मेजेम गोजा जाबाय दै माने हांनोसो लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय सान्दुङा बिराद गोसा बेनिफ्राय अरबो सुनोसो खस्थ'खाय हांनाय जादिया ओमफ्राय गोदानानै दानफिननानै दायो माने बेखौहाय एवनाय जाबाय आरोना जानानै नायनोसै बेसे गोथाव जायो बेलेगनि आखाइनि संनाय दा बिदिब्ला आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन ब्लग भिडिअफोरजों आरो नोंथांमोननि सापर्ट मददखौ अरायबो मोनलांगोन होनना आसा खालामो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों जे बर' हारिनि